नैजिदाइनथि अल इन्डिया बड'फा इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ बियो जोंहा 25 अक्ट'बरनिफ्राय बियो जागायदोंमोन आरो दिनै 2 नभेम्बर सेथि सेमिफाइनाल दिनै फुटबल बादायलायनाया जादोंमोन। दा बेवहाय मोननै गोख्रों दोलोआ बेवहाय बाहागो लादोंमोन। ACB गुवाहाटी आरो बे उदालगुरिनिनो दैमालु स्पर्ट्स क्लाब बे मोननै दोलोआ दिनै बेवहाय बाहागो लादोंमोन। दा बे मोननै दोलोनि गेजेराव गुवाहाटी ACBआ 4-2 गलाव देरहासार जानो हायो। गाबोनो नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन। दा बे नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनायाव बाहागो लागोन मोननै गोख्रों दोलोआ इउनाइटेड चिरां दुवार आरो बारहुंखा स्पर्ट्स क्लाब क'क्राझार। बे मोननै दोलोनि गेजेराव गाबोननि नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन। आरो जोंहा 5 नभेम्बराव बे 28थि अल इन्डिया इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि फाइनाला जोंहा 5 नभेम्बराव जागोन। दा बे फाइनाल जेरैबायदि जोंनि साफ्रोमबो गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना जागायनायनिफ्राय दिनैसिम जेरैबायदि लोब लोब फैनानै फुटबलखौ नायफैदों आरो गाबोननि जि सेमिफाइनाल जागोन आरो 5 थारिखआव जिहेतु फाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन बेवहायबो जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै जाहाथे फुटबलखौ नायफैयो आरो बे टुर्नामेन्ट कमिटिखौ जाहाथे बयबो फैनानै मदद होफैगोन बेखौ जोङो खावलायहरनाय थादों। जोबथा गेलेनायखौ आरो जोबथा गेलेनायनि जि हाबाफारिखौ फोरमायगोन नामा? माबायदिहाय नोंथांमोना जोबथा गेलेनायखौ बे फुटबल जोबथा फाइनाल फुटबल बादायलायनायाव जोङो हाबाफारि बायदियै गिबियाव जोंहा बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय थागोन। दा बिनि गाहाय आलासि महरै जोङो मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सार बिथांखौ जोङो बेवहाय हांख्रायदों आरो बिनि उनाव जोंहा बड'फा होननाय मोनसे सुबिनिर बिजाब बेखेवनाय दोङो। दा बेवहाय बिजाब बेखेवगिरि हिसाबै BTRनि EM मानगोनां बिथां डक्टर निलुत स्वर्गियारि बिथांखौ जोङो थिग खालामनाय जादों आरो बिनि उनाव जोंहा फाइनाल फुटबल बेखेवनाय गाहाय आलासि महरै आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां बिथां UG ब्रह्म बिथांखौ जोङो थिग खालामनाय जादों आरो बिथांखौ हांख्रायदों आरो बिनि उनाव गोबां जोंहा स्पेसियेल इनभाइटेड गेस्ट थागोन। दा बेवहाय MP जोंनि मंगलदै समस्तिनि MP दिलीप सयकिया आरो गोबां MLA EM बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो बेबायदिनो गोबां दल संगठननि बिबानगिरि बिथांमोना बे फाइनाल फुटबल बादायलायनायाव बाहागो लाफैगोन। दा बेखायनो नोंथांमोननि बे रादाब चेनेलनि गेजेरजों आरो खेबसेबाव साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बे फाइनाल फुटबल बादायलायनायावबो लोब लोब फैनानै जाहाथे फुटबलखौ नायफैगोन जोंनिफ्राय बेखौ खावलायहरनाय थाबाय। जोबथा बादायनायाव जि मेहेरगोनां जि दाजाबथायारि जि हारिमु बायदिसिना मा हाबाफारि बेयावहाय जोङो फुटबल बादायलायनायनि सिगां जोङो माखासे हारिमु दिन्थिफुंनाय बेवहाय जोङो थि खालामनाय जादों। दा गुबुन गुबुन हारि माहारिनि बेवहाय कालचार टीमखौ जोङो हांख्रायगोन। दा बे कालारिं मोनसे कालचार प्रग्रामनि गेजेरजों जोङो फाइनाल फुटबल बादायलायनायखौ बे हाबाफारिखौ जों खालामनो थाखाय थि खालामनाय जादों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला
दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।